जोंनि समाजाव मा जामारदों? अखा नायबानो सोरनिबा बिसिया सोरनिबा फिसायजों खारनायनिल' खौरां नुनो मोनसै। नाथाय बेफोरनि गुबै जाहोना मा आरो बेफोरखौ माबोरै होबथानांगौ, समाजखौ गुबुंले जानायनिफ्राय माबोरै रैखा खालामनांगौ, बेफोरनि सायाव सासे बर' समाज सिबियारि आबबनि बारग' दैदेनगिरि निजोरा बसुमतारीया गावनि बिबुंथिखौ होदों। नोगौ बिस्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर हालामनि 2 नं जाम्बुगुरिनि बर' समाज सिबियारि आबबनि बारग' दैदेनगिरि निजोरा बसुमतारीया हाबा जानाय आइजोफोरा खारनायनि सायाव आरो समाज गुबुंले जानायनि सायाव खौरांगिरिनि गेजेरजों गावनि माखासे बेसेन गोसा बिबुंथि होदों। बर' समाज सिबियारि आबबनि बारग' दैदेनगिरि निजोरा बसुमतारीया फोरमायथिदों दि थारैनो आथिखालाव बर' समाजाव हाबा जाखानाय आइजो आरो बिसि फिसा गोनांखा हौवाफोरनि खारनाया बांनायनिफ्राय बांबाय थागासिनो दं आरो उन्दै बैसोआव हाबा जानाय, गावनि हारिनि गाननाय जोमनायखौ नागारना आरजाथावै गाननाय आरो फेग्रा मुवा लानायानो बेफोरबायदि जाथायनि गुबै जाहोन। आइजोफोरनि जेंनायानो जादों माखासे हौवा थाखानानैबो गुबुनजों हाबा जानाय आरो माखासे आइजोफोरा उन्दै उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो माखासे फेसबुक इउटुबफ्राव बर' आइजो हिसाबै गाव गावनि मा होनो मान सनमानखौ फाननानै गावनि देहा मोदोमखौ गुबुननो दिन्थिनानै गोबां माने समाजाव गुबुंले खालामनाय, दा बेफोर बाथ्राखौनो बुंनांगोन होननानै आं साननानै लायो आरो बेफोरनो जोंनि थाखाय जोबोद गाज्रि जादों आरो बेनि थाखायनो समाजा गुबुंले जानो हागौ आरो। बेनिखायनो जों समाजखौ फोसाबनोब्ला बेफोरखौ होबथानांगोन आरो बेफोरखौ होबथानाया गिबियाव गावनि न'खरनि खामानि, बेनि उनाव गामि आरो समाजाबो सांग्रां जानांगोन। जों दिनै न'खरखौनो बुंनांगोन, जोंनि गामि ओनसोलखौनो बुंनांगोन, जोंनि आरो माने बर' माहारिनि माखासे गेदेर जेंना होननानै बुंनांगोन आरो बेखौ फोसाबनो थाङोबा जों न'खरा गिबि लाग्रोनांगोन, ओनसोला लानांगोन। बेफोरखौ होबथानो आरो समाजखौ गोग्गो बिथिङाव लांनोब्ला जों मा खालामनांगोन? थारैनो उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो फेग्रा मुवा लानाय बेफोरखौ होबथानायनि थाखाय खौरां बिजोङाव निजोरा बसुमतारीनि बेसेन गोसा बिबुंथि, लोगोसे गावनि हारिनि गाननाय जोमनायखौ नागारना आरजाथावै गाननाय जोमनायनि सायावबो बिबुंथि होयो। गिबि गिबियावनो खुलुमनाय बावग्रोबाय नोंथांमोननिसिम। दा जा जि सिटुवेसन जादों बेखौनो सोंनाय जादों नोंथांमोना। दा बेखौथ' आं गोबां दासान्दि बुंगासिनोबो दं आरो बुंबाय थानायनि जाहोनानो जादों जे बारे बारे जोंनि समाजाव गले गले बे माने गाज्रि थासारि जागासिनो दं। बे गाज्रि थासारिनि सायावनो बुङा नंब्लाबो बुंनांगोन होननानै सासे आइजो जानानै बुंनो बायध'था मुलक जादों, ओंखायनो आं बुंनो लुबैदों। दानि गाज्रि गाज्रि जाथायफोराथ' नोंथांमोनाबो मोनथिगौ। दायो जेन'बा जोंनि मेन जेंनायानो जादों जे आइजोफोरनि जेंनायानो जादों माखासे हौवा थाखानानैबो गुबुनजों हाबा जानाय आरो माखासे आइजोफोरा उन्दै उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो माखासे फेसबुक इउटुबफ्राव बर' आइजो हिसाबै गाव गावनि मा होनो मान सनमानखौ फाननानै गावनि देहा मोदोमखौ गुबुननो दिन्थिनानै गोबां माने समाजाव गुबुंले खालामनाय, दा बेफोर बाथ्राखौनो बुंनांगोन होननानै आं साननानै लायो आरो बेफोरनो जोंनि थाखाय जोबोद गाज्रि जादों आरो बेनि थाखायनो समाजा गुबुंले जानो हागौ आरो। आरो जोङो दानि समाव नुनो मोनदों माखासे उन्दै उन्दै गथ'फोरा माखासे फेग्रा मुवा आरो लोगोसे उन्दै बैसोआव हाबा जानाय बेफोरखौ नुनो मोनदों, बेखौ मा बुंनो सानगोन? बेथ' बुंनो थाङोबा माने गोबां जायगायावनो जागासिनो दं आरो जों गोबां जायगायावनो दङ होननानै बुंनांगो लानांगोन। सेथियावनो बुंदों फेग्रा मुवाखौ बिराद मानसिफ्रानो बा उन्दै उन्दै गथ'फ्रानो लोंगासिनो दं आरो फेग्रा मुवाल' नङा, फेग्रा मुवाया गोदोथ' जों बुंनो थाङोब्ला जुमायखौसो होननानै बुंनांगौमोन, नाथाय दायो फेग्रा मुवाया माखासे गोजाननिफ्राय फैनाय जायफोरनि ड्राग्स मुं भां ड्राग्स बायदि मैयाखौबो जानाय नुदों आरो बेखौ जानाया माने उन्दै उन्दै बैसोआवनो जानाय नुदों। क्लास 8 9 10निफ्रायनो हमनानै कलेज लेभेलसिम खोब गथ'फोरा दायो जानानै बिराद बरबाद जानायखौ नुदों। बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो बेखौ जुदि जों होबथानोबा जों दिनै न'खरखौनो बुंनांगोन, जोंनि गामि ओनसोलखौनो बुंनांगोन, जोंनि आरो माने बर' माहारिनि माखासे गेदेर जेंना होननानै बुंनांगोन आरो बेखौ फोसाबनो थाङोबा जों न'खरा गिबि लाग्रोनांगोन, ओनसोला लानांगोन आरो। दा बेखौ बुंनोबाथ' जों बयबो मिथिगौ, उन्दै बैसोआव हाबा जानाया गोबां जेंना दङ आरो हारियाव माखासे डेभ्लप जायैनि जाहोनफोराबो बेनो। मानोना उन्दै बैसोआव गासैबो गियाना आबुं जाजोबा। दा बे हाबा जानाय लोगो लोगो मोनसेल' बिथिङाव गाज्रि जाया आरो गोबां बिथिङावनो गाज्रि जायो। सेथियावनो जागोन बेनि जि गियान, बे मेचियर जाहैया। मेचियर जाहैनो थाखाय बे गावनि लाइफखौनो बुजिया। बेखायनो बेनि गथ' गथाय खांनाय आरो न'खर गोरोबनाय बेहाय प्रब्लेम जायो। आरो नैथियाव बेहा गाव जे मा मावनांगौ, बे मावनांगौखौ बियो एसेबो साननो हायैयाव गोबां समाजाव माने जायफोर समाजा गनायथावना नङा, बेफोरबायदि गाज्रियाव आरो नैथिबार गाज्रि जाथायफोराव हाबसोमनानै समाजखौ लाजि फोनांनाय एबा गुबुंले खालामनायाव जाहैयो। आरो दा बेफोरखौ होबथानोबा जोङो माने गोबां जोंनि बिमा बिफा, जोंनि गामियारि आरो जोंनि समाजानो लानांगोन। दायो जोंनि मोनथिनायाव थांनाय बोसोराव जोंनि चिफ मिनिस्टारा उन्दै बैसोआव हाबा लानायखौ होबथानो गोब्राबै नाजादोंमोन। आरो बिथाङा बुंनो थाङोब्ला जों बिथांखौ साबायखर होनांगोन, गोबां बन्द'बो जादों। आरो नाथाय बर' समाजाव जों मोनसे नुदों दायो, माने उन्दै बैसोआव सोरबा मोजां मोनलायोबा माने सानस्लाबनो हायियाव, माखासे आयेन खानुनखौ गिनो रोङैयाव बिथांमोना खारखोमानानैबाबो हाबा जानायनि थांखिसिम सहैदों। बे सहैनायाव जोंनि बिमा बिफाफ्रा साग्रिद जायाबासिनो जोंनि माखासे थाखानाय आयेनखौ दोनखुमानानैबाबो हाबा होनायावसो लिप्थ' जादों। आरो दा बेफोरो जोबोद दुखुनांथाव, मानोना बे मोनसे हाबा जानायखौ होबथानाय आयेना जोंनि थाखाय जोबोद मोजांसोमोन, जोंनि समाजखौ गोजौ थाखोआव लांनायनि एबा साफ्रोमबो मानसिफोरखौ गियान होनायनिसो मोनसे मोजां आयेनमोन। आरो दा बेखौ दोनखुमानानैसो जोंनि समाजाव हाबा मावनाय माखासे बिमा बिफा नुदों। बियो जोंनि थाखाय जोबोद गाज्रि। आरो बे गाज्रिनि थाखायनो बिथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ गाव गावसो सावना लानाय जादों। आरो मानो होननानै बुङोबा नोंथांमोना मोनथिगौ, बयबो जों बयबो मोनथिगौ, उन्दै बैसोआव हाबा जानाय लोगो लोगो हाबाया गोरलै नङा। आरो हाबाया मोननै सुबुंजों गोसो गोरोबनानैसो हाबा जायो। बे गोसो गोरोबनानै हाबा जायैयाव, जायफोरा मेचियर नङैयाव, बैसो हाबानि बैसो मोनैयाव हाबा जायो, बिथांमोना सहायनो हानाय गुन आरो मावनो हानाय गुन बेफोर थाहैया। आरो लोगोसे बिथांमोना जि नेक्स्ट जेनेरेसन माने जोनोम होगोन, बै जोनोम होनाय माखासे गथ' गथायफोरखौबो मोजां नोजोरथि लाखिनो हाया। बेनिफ्राय बिथांमोना गावसिनि मेचियर नङै मेलेमखौ लानानै न'खरखौ जेब्ला दैदेनो, न'खरजों लोगोसे समाजाबो गाज्रि जाफायो। आरो दा बेफोरखौ जोङो होबथानोब्ला जों बयबो साग्रिद जानांगोन। आरो उन्दै बैसोआव हाबा जाहोनो हायै एबा जानो हायैनि थाखाय बिमा बिफाया गावनि गथ'खौ खोब नोजोर होनांगोन। उन्दै समाव गोबां माने हौवासा हिन्जावसा बबेबा बेरायनो थाङोबा बिथांमोनखौ हगारनाया मोजां नङा। आरो गावनि न'खरावनो थानानै 20 एबा 25 बोसोरसिम मोजाङै दैदेननाया मोजां। आरो बिथांमोनखौ नोजोर होनोबा जोङो माने गाव गावखौनो जोङो बिमा बिफाखौ बावसोमनांगोन, मानोना एनि टाइम मोनफ्रोमबो घन्टायावनो बिसोरखौ नोजोरथि लाखिनानै बिथांमोना मबाइलाव मा गेलेदों बा इगजामाव बेसेबां पास जादों जायाखै बा हमनो हाखायो। आरो बुंनो थाङोबा सासे गथ'आ, गावनि गथ'खौ जों रावबो हमनो हायै गैया। बियो फरायनायाव बेसेबां गोसो होदों, गोसो होआखै, बाहेरायाव बेसेबां बेरायदों बा खना खना मबाइलाव बेसेबां रायलायदों, बैफोरखौ नायनानै जों हमनो हायो जे बिनि गोसोआ बेसेबां माने बाहेरायाव थांदों बा गावनि फरायनाय लेभेलाव थादों। आरो माखासे बिमा बिफाखौ ओरैबो नुयो, आरो बैसोखौ लानानै बिथांमोननो जि गाननाय जोमनाय होनांगौ, बे गाननाय जोमनायखौ होआ जाउनाव बाहेरायाव बेरायहैयो। आरो देरनाय लोगो लोगो आवसारि हगारबाय नालाय, गथ'आ बेसेबां घन्टा बाहेरायाव थादों, बेसेबां घन्टा न'आव थादों, फरायनायाव बेसेबां घन्टा थादों, बेखौ नाया। आरो दा बैसोजों लोगोसे गाननाय जोमनायबो होनो रोङा, बैसोजों लोगोसे थाफाजाबनानै हाबा मावनो रोङा। बेबायदि गथ'फ्रा फरायनायखौ गारनानै गुबुन माखासे गाज्रि जाहोनफोरावसो लिप्थ' जानानै बेबायदिनो गाज्रि हाबाफोरखौ मावबाय थानाय नुदों। आरो दा ओंखायनो बेनिफ्राय जों सांग्रांथि जानांगौ। आरो नुनायाथ' बेखौनो नुबाय थादों, दा मबाइलखौ खुलिबानो बा जोङो नुबाय थायो, माने माब्लाबा माब्लाबा गुबुन जाथिजोंनो थांबाय थानाय। आरो गोबाङा माने बोरै बोरै थाङो जोंबो मोनथिया। बिमा बिफानि मोजां नोजोरथि होनो रोङैयाव बर' आइजोफोरा खामानि मावनायनि आसिला लानानै गुबुनाव थाङो। आरो सोरबा सोरबा उन्दै बैसोआव हाबा जानोसै, जाखांनानै माने गावनि जिउ लाइफखौ जेबो सानाबासिनो गुबुन सासे। हौवा मानसिनि खोथा गोसोखांसै आरो गुबुनजों थांनोसै। सोरबा हाबा जाखानायाबो थांदों, सिख्लायाबो थांदों, आरो गुबुनजों थांनायाथ' जोबोद माने गाज्रि होननानै सानना लाजायो आरो बियो मालाबाबो सुभ लयखन नङा। बिथांमोननि जिउआ ओरैनो माने आदानि आबदानि आदानि मा होनो जिउआ माने लस जानायखौ जों नुगासिनो दं। मानो होनना बुङोबा दा माने बुहुमाव ओरैबायदि रिमोनला जाबाय, गालिननोबो सम नाङा। जायनि जाहोनाव गोबां बर' आइजोफोराबो दा केरेलायाव फानजाहैनाय सम सम ओंखारदों, बिहाराव फानजाहैनाय सम सम ओंखारदों, आरो गुबुन जाथिफोरनि हौवा माहारिफ्रा दायो बर' आइजोफोरखौ जेसेबां मोजां मोनदों, खिन्थु हाबा जानायनि मिजिंजोंबो मोजां मोनजोबाखै, माने बरबादानो जाहैजोबदों आरो दा बुहुमाव ओरैबायदि रिमोनला जाबाय। गुबुन समाजावसो जों खोनायोमोन देहा फालांगिरि, दायो बर' आइजोफोरखौबो गोबां देहा फालांगिरियाव फानदों होननानै जों रिपर्ट मोनबाय थादों। बेफोरो जोंनि थाखाय जोबोद गाज्रि। दा बे बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला जों बर' समाजनि मान सनमान गासैखौबो जानायखौनो नुदों। जों माब्लाबा माब्लाबा लाजिखांनायबो मोन्दों। ओंखायनो दा बेहाय आं बेखौनो बुंनो सानदों आरो जोङो माने बिमा बिफायानो ओनसोलानो जों बेखौ खोब एक्सन लानानै जों बन्द' खालामनायानो मोजां। आरो ओनसोलाव सासे गाज्रि सिख्ला नुदोंबा बेखौ जों ज' ज' थांनानै बेखौ बेनिफ्राय गोजानाव थानो जों बोसोन होनाया मोजां। नाथाय दायो जोङो माब्लाबा माब्लाबा माने समाजनि जि बेंनाय, बे बेंनायखौ माने गुरुं नुबाय थादों आरो दा ओंखायनो राफोद जायोबा जों माने बेफोरनिफ्राय सामलायनो हागोन नामा बेखौ नुदों आरो। गोदोनि समाव जों नुदोंमोन, सिगां समावहाय आबोफ आरो उमेन जास्टिस आफाद बिथांमोनखौ बुंबोबाय थानाय नुदोंमोन। दा बेनि सायाव बुंनायखौ नुवाखै, बेनि सायाव मा बुंनो सानो? दा बेथ' बिथांमोननिनो बाथ्रा। अमेन जास्टिसखौथ' जेन'बा गाहायै आब' अनजलि दैमारिखौनो होनो। खोब समाव माने बर' आइजोनि खोब गोरों राफोद आरो गोबां समाजनि खोथाखौनो सिन्था खालामदोंमोन। दा बिथांमोना मा मा हाबा मावदों बेखौथ' आंनि बिथिङाव आं बुंनो लुगैयाखै, बा बिथांमोननि बाथ्रा। नाथाय सासे बर' आइजो हिसाबै आब'खौबो जों बुंजानो लुगैदों जे बर' समाजाव बिराद गाज्रि जाथायफोरा जागासिनो दं, बिनि राहाफोरा निसय बिथांमोननि मेलेमाव खिलिनो हागौ। दा बेनि सायाव बाथ्रा बुंनांगौ। आरो आबोबाथ' दाबो दङ। मोनसे समाव आं आबोबाव गोबां सेन्ट्रेलावबो आरो डिस्ट्रिक्टआवबो हाबा मावबोदोंमोन। गोबाव सम जाबाय आं आबोबाव हाबा मावैया, अब्लाबो आङो बे आफादनि थाखाय जोबोद अन्नाय आरो सिबिनाय दङ। ओंखायनो बिथांमोनखौबो सानो जे जों खोब खम नुदों नुनाया, जों बेखौ बुंनांगोन। खिन्थु दा जि सम बे थासारिया माने आइजो अनसाय आफादनि जोबोद गोनांथि जादों। जों बेखौ माने जेरै हायो एरै माहारियारि आफाद, दिनै आइजो अनसाय आफादल' नङा, मालाबा गोनांथि जायोबा जोंनि फरायसा आफाद, मालाबा साहित्य सभा, बेफोर आफादफोराबो आरो गुबुन गुबुन जायफोर आफादफोरा जाथिखौ फोसाबनो हारिखौ फोसाबनो जोनोम जादों, बिथांमोनाबो बाथ्रा बुंनाया मोजां होननानै आं सानदों आरो बिथांमोनखौ आंबो खावलायहरदों आरो। जोङो खोनानो मोनबावदों बिमा गौथुम आफाद, जों बेखौहाय जोनोम मोनदों होनना खोनानो मोनदों। बेखौ माबायदि सापर्ट होगोन आरो माबायदि थुलुंगा मोनगोन होननानै सानो? बेखौ खोब welcome. मानो होननानै बुङोबा हारिया जोबोद अलखदाव दङ, गोबां बिथिङावनो जोङो अलखदाव दङ। बेखायनो दानि गोदानै दानाय बिमा गौथुम, बे बिमा गौथुमनि साफ्रोमबो जायफोर मावगिरि बिथांमोनखौ आंबो खावलायदों। बे समाजा जोंहा गुबुंले जानानै दं आरो बर' समाजा जेसेबां दावगानांगौ बेसेसिम दावगायाखै। नाथाय गाज्रिया बे समावनो जुदि बे दावगायि समावनो जुदि जोंनि माखासे गाज्रि बिथिंफोरा जोंनि समाजाव फैयोबा, जिहेथु जों मेसियर नंखाया ओरैनो, आरो जोंखौ गाज्रिसिन लामायाव लांगोन। बेखायनो जों बिमा गौथुमखौ जेसेबां हायो एसेबां आइजो माहारिनि थाखाय दावगानाय आरो गाज्रिखौ होबथाजानो लुगैदों। आरो बिनि दैदेनगिरिफोरा फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन सारानो, बेखायनो दिपेन सारनि दैदेननायाव निसय बिथाङा समाजनि बाथ्राखौनो गोबां बुंबाय थानाय हिसाबै निसय बे आफादखौ मोजाङैनो दैदेनगोन होननानै आं आसा खालामदों आरो मिजिंबो थिदों आरो।